माथो दुगिथार एकदम दुगिथारनो लोगोफोर नैबे फिनायनो फिनाय फैद' टुना आजाव फिसिग्राया शिलंआव बेरायनो थांदोंनो रुमाव मारि थेनानै गालांजोबना जानानै दासो ओंखारनो मोनदोंनो होमबा मानोथो फैया बे मानो रोङा आजाव टुना खोनायो माबायो गाबजोबा खोनायोलै बुजिजोबो फैया बियो ओमफ्राय बे माबायालाय रायलायनायखौबो बुजिजोबो बर'निखौ बुजियो ओइ टुना ओंखाम जाबाय मा ओंख्रि जाखो माथो बर'खौ बुजियो होनलायो टुना ओंखाम जाबाय ना बाथोन मोनजादोंना मोनजायाखै नै बेलथायबाय ना बाथोन मोनजायाखै जाया बियो जेबो